आं दिनैहाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनानै लाफिननाय जाबाय। दिनैनि भिडिअआ जाहैगोन सार मिथिंगा आरो सार जौ सेरेब न'खरनि गासैखौबो आङो बिथांमोनाव क्षमा बिग्रोयो। नोंथांमोनखौ आरो फिन खनसेबो आं दुखु होनो सानाखै। आं जा मोनदों बेखौ खोन्थागोन आरो फोरमायलांगोन, बुंलांगोन। आरो बावहाय जुदि नोंथांमोननि गोसोआव जुदि दुखु मोनदोंबा आंखौ क्षमा खालाम। आरो बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय कयेकजन लिडारा बिथांमोननि सेक्रिफाइसखौ मोनथिया आरो बुजिया आरो मोनाखै। ओंखायसो आङो बे भिडिअखौ दिनैहाय खालामफिननो गोनां जादों। दाखालि कयेकटा मिडियायाव मिस्टार फेरेंगा रन्जित बसुमतारी कयेकटा खोथा गोदाव सोराव बुंनायावहाय NDFBनि बारै कयेकटा खोथा बुंनायावहाय आं एसे फिन बे खोथाखौ लाबोफिनो। खारन बिथांमोननि सेक्रिफाइसखौ बियो मोनाखै नालाय। ओंखायनो आङो सिम्पोलावनो आं एसे खोन्थानो नागिरदों। मिथिंगा सार बिथाङा NDFBनि सासे लिडारमोन। आरो जौ सेरेब सार बेबो सासे NDFBनि लिडार। बिथाङा बाक्सानि। ओमफ्राय मिथिंगा सारा उदालगुरि साइडनि दै। थ' बिथांमोननि माबायदिहाय बिथांमोननि लिडआव जोङो NC केम्पआव आं साथाम मानसिखौ गोसोआव दङ। जों NC केम्पनिफ्राय ओंखारबोदों। बिनायसा आं मिथाइना माबा मोनसे नाम दङ दे सासे 14 बेट्सनि बिथाङा। बिथांजों जों साथामखौ आं गोसोआव दङ। बिनि उनावबो आरो गुबुन गुबुन दंफाबावो नामा बेखौ बावबाय आं क्षमा बियो। आरो बेजों लोगोसे हेडक्वार्टारनिफ्राय गुबुन गुबुन लिडारफोर गुबुन गुबुन जोंनिनो एके बेट्सनि श्रेणिनिनो मानसि जों ज' फैफ्रामजोबदों आरोखि। थ' जोङो ओरैहाय सेकेन्ड बेटालियननिफ्राय ओंखारबोबाय दुमबाजार अक्सिगुरि बिदिनो बायदिसिना हाग्रा सेर जों बाक्साजों थाबायदों। टटेल जों 15 days बे गामि थायै जों टटेलि 15 days जों मोनसे खामानिनि थाखाय थांदोंमोन। नाथाय थांनायावहाय जोंहा मोनसे गिदिर मोनसे खैफोद खहा जाबोदों। बावहाय जाबोनायनि जाहोनानो जाहैबाय NDFB आफादा बावहाय सिंगेल आफाद मोनसेल'मोन। RD माबा माबि बायदिसिना फेक्सन बेफोरबायदि गैयामोन दे। मोनसेल' आफादमोन। थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा दे। बिसोर सानैनि सायावल'नो बुंगोन। दा दिनै मिथिंगा सारनि मेगना थाइसे गैया। बैयावहाय बेबो सुथुरनि गुलि नांनानै सुथुरनि गुलिया जाथाय जानायावहाय सुथुरनि गुलि नांनायावहाय बिथांनि मेगना थाइसे गैया। बेफोरबायदि अबस्था बेफोरबायदि सेक्रिफाइस खालामदों। रायजो राजाया मोनथिगोना मोनथिया? हाग्रा सेरनि रायजो राजा बिजनि एरियानि मानसिफ्रा मोनथिगौ मानि थाखाय माबादों। बावहाय सार गोजोनसा बिजनिनि बेबो दङमोन। ओमफ्राय आरो गुबुन गुबुन कयेकजन लिडारफोरबो दङमोन आं बावजोब्बाय। ओमफ्राय आरो जौ सेरेब रायजो राजाया फोथायगोना फोथाया बे रायजो राजानि सायावसो हगारनाय जाबाय। आरो बिथां फेरेंगा रन्जित बसुमतारी बिथाङा मोनथिगोना मोनथिया बिनि खोथा। फोथायो फोथाया बिनि खोथा। ओमफ्राय अमर बसुमतारी बिथांखौबो आं बुंखायो। नोंथाङाबो फोथायो फोथाया बे नोंनि खोथा। आं खारन बेखिनि खोथाखौ आं मोननायखौ होनदों। जौ सेरेब सारनि बिखाया बेफोरबायदि बिखाया बेदरा दरसे गैया। बेसेबांसो बेदर गैया। अब्लाबो मानसिया जों भाग्य मोजां थेला गंसे दङमोन। थेलायाव जौ सेरेबखौ दैखोग्रोनानै लाबोबाय। मानास दैखो बारबाय। फिन आरोबाव सासेखौबो थेलायाव दैखोना लाना थांनांदों। बेफोरबायदि थेलायाव दैखोना लाना थांनानै जाथायनिफ्राय थेलायाव दैखोना लानानै थांदों। थेलायाव दैखोना लाना थांनानै बिथांमोना हाग्रा गेजेराव गासैबो केदारफोरखौ बेसेराफोर एसेब्लाबो रायलायजोबनो मोनदों। जौ सेरेबनिया थैया फावल' ओंखारबाय थादों। जों मोनदों बेफोरखौ। बिथां रन्जित बसुमतारीया मोनाखै। एफाराब दिनैहाय लेभेलनि खोथाखौ बुंनानै लाब गैया नों। बेफोरबायदि माबाखौ मोनाखै। जों मोनदों। जों थुरसि गंसेयावनो ज' जाफानाय। बेसेबां दुखु नांदों जोङो। बेसेबां दुखु नांदों जोंनि गोसोआव दं। न'खरनि मानसियासो मिथिगौ। बेदर दरसे गैया। जौ सेरेब सारनि बेदरा बिखानि बेदरा गैया। बेफोरबायदि अबस्था जादों। मिथिंगा सारनि मेगन थाइसे गैया। उनजों नांनानै बेजों ओंखारदों मेगना थब्लं। बेखिनिया गैखाया। मिथिबाय? बे अबस्था थेवबो जोङो
मा अबस्था दिनै बिथांमोननि सेक्रिफाइस खालामनायाव दिनै बिथांमोननि जिउ दान होनायाव सोरबा सोरबाया दिनै बिराद लेभेलनि खोथा बुङो बिराद गिदिर गिदिर खोथा होनो नाथाय बिथांमोनखौ बिसोरो मालाबाबो गोसोखाङा आरो गोसोखांनायबो नङा लोगोबो मोनफेराखै बिसोरो रायलायफेरनोबो मोनाखौ बिथांमोननि जि सेक्रिफाइस खालामनाय सुप्रिम सेक्रिफाइस धेमालि खोथा नङा बेदर थरसे गोमादों जों मोनदों बेफोरखौ बिनाय साया दांग्लि दांग्लि दांनानै बिनो लाना फैनो मोनदों बिनाय सायानो थैया बेसेबां गदों बि मोनथिगौ जेब्ला दाखालि आइफवालियाव जों ज' सावरायलायो जों ओंखाम जानायाव ज' सावरायलायनो मोनदों आरोबाव मोनथिबाय आरो बिनिफ्राय जोङो 15 days थाबायबावदों 15 दिन बिजनीनिफ्राय डाइरेक्ट सेकेन्ड बेटालियन गाखोलांदों सोरबा सोरबा हाग्रा गेजेराव गाबदों देख्लाब होननाया सरलपारा उल्टापानियाव थाबायनो हायैनि गाबनानै थालांदों बियो उल्टापानियाव आरो हाग्रा गेजेरावबो बिकासआ आंनि सिगाङाव बिनि खाथियाव आं दङमोन आंनि खाथियाव आरो गुबुन दङमोन बिथाङा हाग्रा गेजेराव गाबदों थाबायख'नो हायैनि सासेयाव गाननाय जोमनाय गोजां बोथोरनि सम बेफोरबायदि अबस्था जों बि अबस्थाखौ खालामबोदों जों बि अबस्थाखौ जों सेक्रिफाइस खालामदों थेवबो गाबदोंब्लाबो बिथाङा गोसो सिङाव गाबदोंब्लाबो गोरायैनो थाबायबोबावदों बे सरलपारानिफ्राय नैबे जों बेखौ थाबायजोबदों गोदो थ' बिथाङा दिनैहाय रनजित बसुमतारिया मा होननानै बुंबावदोंमोन दाखालि मिडियायावहाय बिराद दम खोथाफोरा बिराद दम बावहाय बे हाग्रायाव जाया थागोन बेसो थानो मोनगोन आरो जाया थाया बे होखारजागोन सिफाय जागोन उच्छेद खालामजागोन होनना बुंदों नाथाय बिथांमोननि सेक्रिफाइस खालामनायखौ बिथांमोननि सेक्रिफाइस खालामनायावसो नोंथाङा दिनै बे गाद्दियाव जिरायनो मोनदों सनमान हो सेलुट हो सार मिथिंगा सार जौ सेरेब बिथांमोननि सायाव सेलुट हो आरो बेफोरबायदिनो गिदिर गिदिर सेक्रिफाइस खालामनाय दंबावो मोनथिबाय नोंथाङा बेफोरखौ मोनथिरोङा अमर बसुमतारि नोंथाङाबो सिन्था खालाम बेखौ थ' लोगोफोर भिडिअखौ आं गोलाव खालाम सार मिथिंगा सार जौ सेरेब बिथांमोननि न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय गासिनावबो आं क्षमा बियो आं फिन नोंथांमोनाव दुखु होनो सानाखैमोन बिथांमोनखौ आं लोगो मोनजोबदों आं बिथांमोननि जिहेतु जाथाय जानाय आं मोनदों आं मेगनजों नुदों आं मेगनजों नुनायखायनो बेखिनि जाथायखौ आङो खोन्थानो हादों मानि थाखाय थांदोंमोन आं गासैखौबो डिटेल्स खोन्थाजोबाखै आङो मानो बेफोरबायदि जाखो आं बेखौ खोन्थाजोबनो गोसो खाङाखै आरो गोसो जायाखै आङो बिसोरनि बारैनो एक्सट्रायै खालामगोन थ' लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों